बे समाव हाग्रामा महिलारिनि जाख्ल'नाय बाथ्राया सोराङाव फैदों जे सिगांनि सानाव जे बिथाङा बे समाव जाख्ल'दोंमोन एबा बिटिसिनि रांखावरिखौ जाख्ल'दोंमोन बे जाख्ल'नायनि बाथ्राया सोराङाव फैदों जे हाग्रामा महिलारि बिथांनि जे नमिनेशन होनाय एबा बे समाव बिथाङा बिजाथि लाइ होनाया जेंनायाव गोग्लैगोन नामा हाग्रामा महिलारि बिथांनि जाखिनि रांखावरि एबा बिथांनि सम्पति दोहोन दौलत बे दौलतनि बाथ्राखौ लाखुमानाय बे लाखुमानाया बे समाव बिथांना खैफोदाव गोग्लैगोन नामा मानोना बे समाव UPPL राजखान्थि हान्जानि गाहाय नेहाथारि आरो सराइबेल बियाबनि बिथां UPPL नि बिजाथि राजु कुमार नार्जारिया मोनसे बेफ्रुसार बाथ्रा बुंथिदों जे हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि खुगाजोंनो बिथाङा बुंना लादों जे बे समाव बिथाङा गुवाहाटीआव 4 बिघा हाखौ बिथाङा फाननानै 22 कौटि बिथाङा हेलिकप्टार एबा बिसायख'थि फोसावदिङाव बाहायनो थाखाय थिरांथा खालामदों बे लाखुमाना थानाय सम्पति बे सम्पतिनि सायाव बाथ्रा बुंथिदों बिथां राजु कुमार नार्जारि बिथाङा बे समाव आयेननि हेफाजाब लानो थाखाय थियारि जादों बिथां राजु कुमार नार्जारि बिथाङा आरो बेनि थाखाय जिखिनि सावरायनांगौ एबा बे समाव आयेनारि राहा लानांगौ बेनि थाखाय सावरायनाय हाबाफारिया सोलिबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजु कुमार नार्जारि बिथाङा बे समाव हाग्रामा महिलारि बिथांनि जे बिजाथि लाइ एबा बे समाव हाग्रामा महिलारिया आयेननि आवथायाव गोग्लैनो हागौ नामा केन्सेल जानो हागोन नामा हाग्रामा महिलारिनि बिजाथि लाइया आरो आयेननि हेफाजाब लानायाव बिथाङा खैफोदाव गोग्लैनो हागौ नामा हाग्रामा महिलारि बिथाङा मानोना बिथाङा गोबां दोहोन दौलत एबा सम्पति बिथाङा गुवाहाटीआव सिरि लाखुमानानै दंमोन आरो जायखौ गावनि खुगाजों एबा हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदों एबा हाग्रामा महिलारि बिथाङा खुगाजों बुंथिदों जे 4 बिघा गुवाहाटीआव हा फाननानै बा 22 कौटि राङाव हा फाननानै बे समाव बिसायख'थि गेलेनो थाखाय थियारि होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा आरो बे बाथ्राखौनो फिननाय होदों बिथां राजु कुमार नार्जारि बिथाङा बिथांनि आखायाव गोबां सिगांनि समाव जे जाख्ल'नाय हाबाफारिया जादों बेफोरनो मोनफा बिदिन्थि होननानै बुंथिदों राजु कुमार नार्जारि बिथाङा जे क'क्राझाराव बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा हस्पिटाल बानायदों आरो क'क्राझाराव मोनसे गिदिर हटेल बानायदों आरो बेनि अनगायैबो चिराङाव मोनसे रेस्टुरेन्ट एबा रिसर्ट बिथाङा बानायदों आरो बेनि अनगायैबो गुवाहाटीआव 4 बिघा हा दङ आरो बे हाफोरखौ आरो बे सम्पतिफोरखौ आरो बै रांखावरिफोरखौ बिथाङा बबेनिफ्राय मोनखो बिथाङा बिटिसिनि रांखौ जाख्ल'नानै बेफोर दोहोन दौलत एबा सम्पतिखौ बानायदों आरो जायनि थाखाय बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा बे लाखुमाना थानाय दोहोन एबा सम्पतिफोरनि सायाव राहा लानाय जागोन एबा सावरायनाया सोलिबाय दं होननानै बुंथिदों राजु कुमार नार्जारि बिथाङा जुदि बे हाग्रामा महिलारिनि 4 बिघा लाखुमाना थानाय जे हा बे हाया जुदि फोरमान जामारोब्ला बे समाव गोग्लैनो बा आयेननि आवथायाव थांनो हागौ नामा हाग्रामा महिलारि बिथाङा बेखौ फैबाय थानाय समावसो मिथिगोन नाथाय बे समाव राजु कुमार नार्जारिया गोख्रों अजद खालामदों जे बे समाव माबोरैहाय बिथाङा क'क्राझाराव हस्पिटाल हटेल आरो चिराङाव बे समाव रिसर्ट बिथाङा माबायदि खालामनो हाखो आरो गुवाहाटीआव माबायदि एसेबां कौटि रांनि हा बिथाङा बायनो हाखो होननानै गोख्रों सोंलु खालामदों बिथां राजु कुमार नार्जारि बिथाङा हाग्रामा महिलारिया थाव फाननानै हेलिकप्टाराव थाव सोदों बेखौ जोङो जोबोद मोजाङै नायबाय थादों दा बिथाङा मोनसे सिरियास मोनसे लिगेल प्रब्लेमाव गोग्लैनो थांगासिनो दङ 2020 मायथाइनि गावनि नमिनेशन फर्माव आरो गावनि एफिडेभिटआव गावहा जे गुवाहाटीआव 4 बिघा हा दं बिथाङा बेखौ दोनखोमादों दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बिथाङा फोसावबाय जे बिहा गुवाहाटीआव 4 बिघा हा दङ गतिके 22 कौटि बेसेननि 4 बिघा हाखौ दोनखोमानायनि थाखाय मा लिगेल कमप्लिकेशन्स जानो हागौ आरो जों मा लिगेल रिकर्ड्स लागोन इपिपिएलआ जों बेखौ जोंनि लयारफोरजों सावरायगासिनो दङ थाबैनो जोङो मोनसे लिगेल एक्शन बिथांनि सायाव लानो थाखाय जोङो सानबाय थादों नोंथांमोननो जों खिन्था हरगोन नाथाय बाथ्राया बेसो जे बिथाङा सासे रायजोनि प्रतिनिधि जानानै पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ जानानै सासे MCLA जानानै बबेनिफ्राय रां मोननानै बेयाव गिदिर मोनसे प्राइभेट हस्पिटाल क'क्राझाराव मोनसे गिदिर हटेल
चिराङाव बिथाङा गिदिर मोनसे रेजर्ट आरो गुवाहाटि बायदि नोगोरमायाव 4 बिगा 22 कौटि बेसेननि जे हा बेबायदिखौ बिथांमोना बबेनिफ्राय रां मोननानै बिथाङा बायखो गतिके रायजो राजाया बिनि सायावहाय बिजिरनांगौ रायजो राजाया साननांगौ दिनै बिथाङा बिटिआरनि चिफ जानानै रायजो राजानि रांखौ जाख्ल'जोबनानै बे 22 कौटि रांनि हाखौ बायदों नामा बे बिसिबांबा गिदिर रेजर्ट चिराङाव जे बानायदों रायजोनि रांखौ जाख्ल'नानै बिथाङा बानायदों नामा क'क्राझाराव जे गिदिर हटेल गिदिर हस्पिटाल बिथाङा बानायदों बेखौ रायजोनि रांखौ जाख्ल'नानै बिथाङा बानायदों नामा आरो बेबायदिनो बिसिबां सम्पति बिथाङा बानायबावदों बेफोर जिनिसखौ लासै लासैनो रायजो राजाया नायबिजिरलांनाया मोजां आरो बिनि उसित मोनसे साजा बिथांखौ होनाया मोजां।